गोसोआवबो थाया बोराय मानसि आं नायनायसो हेलो लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलावहाय फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ लोगोफोर ओमफ्रायहाय लोगोफोर दिनै जोंना गामियाव हाबा दं आरोना आं बेवहायनो थांगासिनो हाबा जानो थाखाय ओमफ्राय नोंथांमोननोबो एसे शेयार खालामनोसै माबायदि जायो दिनै मिटिंबो दङना ओमफ्राय मिटिङावबो थांनो हानाय दा दसे थानानै हाबायाव थांग्रोनोसै आरोना लोगोफोर मोनायाव मिटिङावबो थांनो हानाय ओमफ्राय आं मिटिङाव थांनाय नोंथांमोनजों शेयार खालामगोन ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम ओमफ्राय जुदि नायनानै मोजां मोनो आंनि चेनेलखौ लाइक शेयार आरो कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर नायलांबाय थादो आरो खुलुमबायान Labra rande labra. Oke. Memang ada kenapa dia? Ih, cute kan ya foto. Ambis lah. Ambis landes. फैबाय लोगोफोर दिनैसो सिङाव हाबगोन र' उन्दै नङा माबासो बाजार हाबफैदों ओंखायनोथ' आफिखौ मैया मा बेदर ना बयलार ए लस खालामदो बयलार हा 20 थाखाल' हा नै गेदेरफोरा लाबाय दे हायोन
मोजां सोलिदोंना दखाना मोजाङानो सोलिनांगोन ना दे मा थाथ'दो जों थांसै ओं जि बुरजाखा दखाना सोरगिदिं मानसि बारा गैया आंनि सिटनिया गोसोआवबो थाया बोराय मानसि आं नायनानैसो खनगोन लाइसारि सिखोना सायावल' समायना नोंलाय लाइसारि सिखोना सायावल' समायना नोंलाय बबेयाव दोरखाबाया हाबा हुखाखौलाय मा जाया थांनोसै न'आव ओंखारबोबाय थान्दाथार